इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै जेनाखि जोङो थांनाय 31 थारिख जुलाइ खालि जेनाखि मोनसे मेम'रेन्डामखौ जों गथायनो हादों बिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों आरो बे जाहैबाय जोंनि मेम'रेन्डाम होनायनि मेन थांखियानो जाहैबाय जेनाखि जोंनि थाखानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बिखौ आयेनखौहाय भंग खालामनानै दिनै आसाम सरकार आरो BTC सरकारा माने नन ट्राइबेलफोरनो हाखौहाय दा हानि एलटमेन्ट होगासिनो दं बिनि एगेन्स्टआव जों मेम'रेन्डाम होदों माने बिदि खामानि मावनाया बन्द जानांगौ मानोना जोङो अलरेडि जोंनि हायावनो जोङो माइन'रिटिखा आरो दा बिसोरखौ जुदि हानि राइट्स होयोब्ला आरो जोङो रासिन माइन'रिटि जानानैहाय गाबोन बिसोर जोंखौ साग्लोबजोबनानै जोंखौ गादबना दोनगोन आरो नेक्स्टआव जाहैबाय थिग बेबायदिनो BTC सरकारा इलिगेलि आसाम सरकार BTC सरकारा इलिगेलि जिनाखि माखासे प्राइभेट कम्पानिनो बे ट्राइबेलफोरनि हाखौहाय माने माखासे इन्डास्ट्रिफोरनि थाखाय होनो नागिरदों नै बेफोरखौबो कमप्लिटलि बन्द जानांगौ होननानैहाय जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जादों आरो लोगोसे जेनाखि जोंनि बर'लेण्ड नै बिनि सायावबो जोङो जइन्टलि माने जिनाखि जोंनि 1967निफ्राय जेनाखि जोङो आन्दलन खालामबोदोंमोन उदयाचलखौ लानानैहाय फैयै फैयै बर'लेण्ड ओमफ्राय बिनि उनाव जोङो मोनथाम सुक्ति खालामबाय खिन्थु मोनथाम सुक्ति खालामखांबाबो जों दिनैसिम जोंनि बड'फा उपेन ब्रह्मनि जेनाखि सिमां आरो जोंनि जेनाखि अल बड' एक्स भलुन्टियार फर्सनि जेनाखि सिमां बे दिनैसिम जाफुङाखै दा बेनिखायनो जोङो आरो गोदानैहाय जइन्टलि जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों आरो बिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिखाबाय आरो दा जों आसा खालामो रायजो राजाफोरनि नोंथां मिडियाफोरनि सहायजोंहाय जोंनि जि आन्दलना गोख्रों जागोन ओमफ्राय आरो लोगोसे दिनै नोंथांमोननि दारै जोङो मोनसे खोथाखौहाय खावलायनो सानदों जोंनि आसामनि मानगोनां मुख्यमन्त्रि CM सारखौ बिथाङा जिनाखि आउट अफ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बियो जिनाखि इलिगेल एनक्ल'सारफोरखौ इभिक्सन खालामदों बेखौ जोङो बरायदों गनायो आरो बेखौ जोङो थेंक इउ बा हामबाय होनो नाथाय बिथाङा दिनैसिम ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बिनिफ्राय इलिगेल एनक्ल'सारफोरखौ दिनैसिम बियो होनो अर्डार होआखै बा इभिक्सन खालामाखै अथ'स' अलरेडि अनारेबल गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय जोङो खननै अर्डार मोनखाबाय अनारेबल गुवाहाटि हाइकर्टनि अर्डारानो दं अब्लाबो बिथाङा दिनैसिम ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय इलिगेल एनक्ल'सारफोरखौ इभिक्सन खालामाखै बेनिखायनो जोङो गुरैयै खावलायो आरो डिमान्ड खालामो जेन इमिडियेट जेरैबायदि गुबुनावहाय इभिक्सन खालामगासिनो दं बेल्ट ब्लकखौबो एकदम फ्रि खालामनांगौ एनक्ल'सारफोरनिफ्राय फ्रि खालामनांगौ दा आंनि बुंनांगौआ बिसिनो हामबायसै थेंक इउ